Sadar District by kaisa rally organize खालामनो थांदों rally फाइनाय 6 तारिखआव लेफुंगा हातिबो लेफुंगा स्कुल ग्राउन्डआव उंनाय rallyबो जत्तो Sadar Districtआव जे आमसाय लायनाय बा कन्स्टिट्युएन्सि जे लायनाय दिप्रा मथा पार्टीनि जे कन्टेस्टिंग कैंडिडेट्स दङ जत्तो लामसगो ताई जत्तो लुकुरकनो जत्तो सिन सपोर्टार्स दङ बुबागरानो लगिरनाय जत्तो आमसायनि Sadar Districtनि जत्तो लुकुरकनो rallyबो फाइमानजा फाइनाय बागै आं कइनाय ताई rallyनो कतर खाय दिप्रा हास्तिनि सबसे रेकर्ड संख्यक कतर खाय rallyनो खायलायनाय जों ताई जब बुबागरा मानजा फाइनाय rallyबो बुबागरानो जों जत्तो लगिरलायनाय फानदलायनाय कन्स्टिट्युएन्सि जे कन्स्टिट्युएन्सि रो खबजांनाय इंके बामोटिया मोहनपुर खैरपुर मजलिसपुर मानदाय ते मोहनपुर ते सिमना जत्तो आमसायनि जत्तो कन्स्टिट्युएन्सि बर्ननो लुकुरमो नांकयनाय rally मासगे दिनो फाइमानजा फाइमाय हामबाय खुलुमबायके तिप्रा सा आइलुक्तु बुबागरा आइलुक्तु तिप्रा माथा आइलुक्तु खुलुमबाय थैंक यू चिनी मीडिया दं संनो बेलाखना हामबाय मारो तामन होनबा जों काइसा कतर खाय चिनी चंमारिनि rally खायना थांदोंगो फाइनाय 6 February अमनि आखाबा 6 तारिख February चिनी Sadar District कमिटी बाय जुगालिजाक चंमारिनि rally नाय चिनी मोहनपुर विधानसभा केन्द्र बिसिङाव क्लाइजाक लेफुंगा थुंखलाव चिनी दिबरनि दुइटान समायाव आबनि बागै जों चिनी मो डिस्ट्रिक्टनि जत्तो ब्लक कमिटी डिस्ट्रिक्ट कमिटी ताई सेन्ट्रल कमिटीआवनो कयना मुसुङो आ दिनाव जों त्रिपुरा हास्तिनि जत्तो निसा कतरखौ काइसा डिस्ट्रिक्टनि चिनी rally जों खायना थांदोंगो आ rallyखौ फाइ सफैनाय चिनी बुबाग्रा चिनी श्री श्री प्रदुत किशोर देबबर्मा बनि बागै जत्तो चिनी ब्लक कमिटीनि बिसिङाव क्लाइजाक जत्तो सिमना मोहनपुर बामुतिया मानदाय ताई यांगो मजलिसपुर जत्तो चिनी खैरपुर गाना जेहेतु जत्तो फाइनाल बागै जों खाबाय खुबाय खायै जों दिनै चिनी Sadar Districtनि बिसिङाव जारा क्लाइनाय बिसेसके चिनी बरंगनां MDC चिनी YTFनि प्रेसिडेंट चिनी रुनेल देबबर्मा चिनी सेंट्रल YTFनि वर्किंग प्रेसिडेंट जितेन देबबर्मा ताई चिनी मानजाखा चिनी डिस्ट्रिक्ट प्रेसिडेंट टनी देबबर्मा ताई चिनी ऑब्जर्वर माने चिनी आमचाइनि न एक्स TSMनि जनरल सेक्रेटारि सुनील देबबर्मा तिनी दंगो बनि बागै तिनी चिनी मो मांगपिलिनो जारा नायनार जत्तनो तिनी सिमिनो नंनि मालखुं तालखुं जत्तनो रेडी खायै बर गोबां खायतुमना बागै जों जेसा खायपानो 12टान बिसिङावनो सबायबायना बागै जों खाबाय खुबायके गबक जाव